हान्जाया 15 बोसोर सरकार खालामबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावहाय आरो बै समनि बाथ्राफोरखौ दायो रायजो राजाफ्रा गोसोखाङो। जोंनि ओनसोलाव लामा गैयामोन, दालां गैयामोन, मोनसेबो अनुष्ठान प्रतिष्ठानफोर गैयामोन आरो बिथां हाग्रामा महिलारि दैदेननायाव 15 बोसोराव जोङो लामाफोर बानायनो हाबाय, दालां बानायनो हाबाय, गुबुन गुबुन इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जों बानायनो हादों आरो माने जेब्ला आं बे उदालगुरि समस्तिनि एमएलए दङमोन बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिदोंमोन जे जोंनो बेयाव मोनसे हस्पिटाल नांगौ, मानो होनब्ला बेमार आजार जायोब्ला जोङो उदालगुरियाव लाबोनांगौ। बै समाव लामा मोजां नङामोन, नङाबा पानेरियाव लांनाङो, टंलायाव लांनाङो, मंगलदैयाव लांनाङो, गोबां खस्थ' जायोमोन। दा बेखायनो रायजो राजानि दाबि बायदियै बाहाय मोनसे हस्पिटाल बानायनाय जादोंमोन आरो जेब्ला आं एमएलए थायोमोन बे हस्पिटाला मोजाङैनो सोलिदोंमोन। इलेक्ट्रिक लाइनबो बोना होखाबाय, अब्लाबो मालाबा जोंनि ओनसोलाव कारेन्टआ मोजाङै थाया, बिनि थाखायनो सलार लाइटबो बेहाय आं होदोंमोन आरो माने दा बेफोरखौ नुहुरनानै दा गोसोखाङो। मानो होनब्ला दानि सरकारा नैबे सारि बोसोरावहाय बिथांमोना बेबायदि जेबो मोनसेबो खामानि मावनो हानायखौ नुवाखै। बिथांमोना दिनैनि तारिखाव दिन्थिनो हाया नैबे दालांखौ जों मावदोंमोन होननानै, नैबे लामा गिदिरखौ जों मावदों होननानै बिथांमोना बुंनो हाया। आरो रायजो राजानो बिथांमोना जिफोर बाथ्राफोर होदोंमोन बिसायख'थि सिगाङाव, जेरै न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन, बिथांमोना मोनसेबो होनो हायाखै। दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैथारलिया। बेखायनो गोसोखांदों हाग्रामा महिलारियानो मोजां खामानि मावदोंमोन, बिथांनि दैदेननायानो मोजांमोन। बेखौ गोसोखांनानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों जे जेरैखि जाया बिपिएफ राजनिति हान्जाखौ एबाराव देरहासार खालामथारनांगोन, हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ बानायथारनांगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों।